असम जातीय परिषदनि दैदेनगिरि चित्तरन्जन बसुमतारी हान्जा नागारबाय। दा एजेपिआव हान्जा नागारनायनि दोहौ। बिग पलिटिकल ब्रेकिं निउज। ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषद हान्जा नागारबाय नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारीया। लोगोसे सानसेयावनो लेङाइ आफादगिरि पलाश रन्जन बरुवायाबो हान्जा नागारबाय। दा असम जातीय परिषदआव हान्जा नागारनायनि दोहौ सोलिदों। मख'जाथावदि एजेपिआव हाबनायनि सिगां चित्तरन्जन बसुमतारीया गोबां बोसोर आसुनि दैदेनगिरि महरै बिबान आजावदोंमोन। नाथाय दा असम जातीय परिषदआव गावस्रानायखौ नुनो मोन्दों। चित्तरन्जन बसुमतारी बिथाङा गावनि हान्जा नागारनाय लाइजामाव हान्जानि थांनाय साननैसोनिफ्राय माखासे बाथ्राफोरा गोसोआव खस्थ' होनायनि थाखायनो हान्जानि गासैबो बिबानखौ एंगारबाय होननानै मख'दों। बिथाङा लोगोसे खा बेरेखा सोमावसारनायखौ बिथा खालामनानैनो असम जातीय परिषद हान्जाया जोनोम जादोंमोन होननानैबो मख'दों। नाथाय खानि सोमावसारनाय आरो गुबुन गुबुन जेंनाखौ सुस्रांनायनि बिथिङाव नांथाबनायनि अनगा गुबुन हाबाफोरावसो नांथारियावसो हान्जाया नांथाबदों होनना अजद खालामदों चित्तरन्जन बसुमतारी बिथाङा।